खुलुमबाय दिनै 11 डिसेम्बर 2023 समबार मुफुरा मानसिखौ बुथारदोंमोन नाथाय मानसिफोराबो रागा जोंनानै मुफुरखौ बुथारफिनदों। मध्य प्रदेश रायजोनि नाबरांपुराव मासे मुफुरा सासे सुबुंखौ गाग्लोबनानै बुथारनायनि उनाव गामिनि मानसिफोरा खौसे जानानै रागा जोंनानै मुफुरखौ बुथारफिनदों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय ब्रिजेश कुमार 50 बोसोर बैसोनि। कामरुप जिल्लानि सिङाव थानाय रङिया साखाथिनि राजा लामायाव नुनापाराव गंसे गारियाव हरखाब गिथाव बाथाव अर खामदों आरो बे गारियाव गासै 6 सुबुङा दावबायगासिनो दंमोन नाथाय बे जाथायाव रावबो जेबो जायासै। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय मिथिंगापुरी गामिनि थागिबि हरेश्वरी बसुमतारी मुंनि सासे बर' आइजोआ कार्बि आंलंआव जानाय स्टेट लेभेलनि खेला बादायलायनाय जानायाव खेबसेनो मोनथाम मेडेल देरहादों। खुलुमबाय, आंनि मुङा हरेश्वरी बसुमतारी, आङो गरसुक मिथिंगापुरियाव थायो। ओमफ्राय नोंथाङा जे गेम गेलेदोंमोन बे गेमा मा गेममोन आरो मा मोनबेसे मेडेल मोनखो? आङो सरकारि गेम मास्टार गेम बेनिफ्राय 100 मिटार 200 मिटार आरो डिस्कास गेलेदोंमोन। मोनथामावबो आङो रुपानि मेडेल मोनदों आरो सेकेन्ड पजिशन। मा जायगायाव जादोंमोन बे गेमा? बुकाजान हरिहजान कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट। ओमफ्राय बे गेमा मा लेभेलनिमोन? अल आसाम स्टेट लेभेलनि। ओमफ्राय नोंथाङा सिगांनिफ्राय बिदि गेम गेलेबाय थाखायोमोन नामा? आं सिगांनिफ्राय गेलेबाय थायोमोन, माने उन्दैनिफ्रायनो गेलेयो। ओमफ्राय आं माबानायबाबो प्राइभेट गेलेयोमोन आरो देग्लाय फार्स्ट सरकारिखौ गेलेदो आरो। बे माने गभर्नमेन्ट लेभेलनि गेम? गभर्नमेन्ट लेभेलनि गेम। ओमफ्राय माबा मोनसे जेनेबा देरहाखांनायनि उनाव माबा मोनसे गेम दंबावो नामा बेनि उनाव? बे दा अल आसामखौ गेलेबाय नालाय नेसनेला दा जोंना गवायाव जागोन। ओमफ्राय दा गवायावबो सेलेक्ट जाखाबाय, नाम थांखाबाय। ओमफ्राय दा दिनै बा गाबोननि गेजेरावनो जोङो टिकेटखौ खालामनो होदो आरो 10 तारिखनिफ्राय जागोन फेब्रुवारिनि। नोंथाङा माबायदि जेंना मोनला बे गेमाव थांनानै? माबायदि जेंना जेनेबा? जेंनायाथ' जेबो जेंना मोनाखै, खालि बेनो आरो थाखा फैसानि एसे प्रब्लेम बेनो आरो। फार्स्टआव मा गेम जानायमोन? फार्स्टआव डिस्ट्रिक्ट लेभेलाव गेलेबाय, बेनिफ्राय अल आसाम, ओमफ्राय दा नेसनेलाव थांसिगोन। जों बेहाय बकाजानाव फार्स्ट गेमाव मा देरहाग्रोनाय नोंथाङा? 100 मिटाराव फुङाव 9टा बाजियाव खारबाय, बेयाव सेकेन्ड पजिशनाव मोनबाय आरो। बेनि उनाव डिस्कासखौ गेलेदों 11टा बाजियाव, बेयावबो मोनबाय। फार्स्टखौनो मोनगौमोन, माने 1 पइन्टनि थाखाय आं सेकेन्डआव मोनबाय आरो। बेनिफ्राय आरो 200 मिटाराबो 12टा बाजियाव जाबाय, 200 मिटारखौबो खारबाय, 200 मिटाराबो सेकेन्ड जाबाय आरो। नोंथाङा गोसोआव एसे माबा दं नामा, जेनेबा जेननाय बायदि दं नामा? एसे दं आरो, थारमाने प्रेक्टिसा एसे खम जादों। न'आवबो खस्थ' ना बुहुद। गथ' सानै दङ, सासेया गिदिर फिसाजोआ केन्द्र बिद्यालय स्कुलाव थाङो आरो उन्दैया नार्सारियाव, बेनि थाखायनो आंहा एसे खस्थ' आरो। नोंथाङा आइजो माहारि जानानै मा खालामनो सानो? आइजो माहारि जानानै बेखौनो फोरमायनो सायो, बयबो ओंखारबो। दा बर्तमान कामरुप मेट्र'आव आइजो हिसाबै आं हारसिंसो थांदो दा। हौवाफोर दंमोन 6 जन, खिन्थु बिसोरो बेलेग मानसि आरो हारसा मानसि। आं बर'आ हारसिं आरो आं। नोंथाङा जोंहाय जेनेबा बिटिसिनिबो लोगो मोनदों जानांगौ, बेहाय आइजो माहारिफोर दंमोन नामा? बिटिसिनिखौ क'क्राझारनिखौ लोगो मोनथ'वाखै आं, माबानिसो मोनदो, मा होनोमोन, कार्बि आंलं लांहिननि साबासो बर' हिन्जाव लोगो मोनदो आरो। गेलेदो इसोरबो। ओमफ्राय नोंथाङा माबायदि खस्थ' खालामोमोन बे गेमनि सिगां? आङो प्रेक्टिस खालामो मोनाबिलियाव, फुङाव खारो आरो डिस्कासाथ' गैया, होमबाबो आं अन्थाइखौनो खुबैयो आरो। नोंथाङा होमबा बेनि अनगायै जेनेबा डिस्कासबो मोननायमोनबा, मोजां प्रेक्टिस मोननायमोनबा मोजांसिन खालामनो हागौमोन नामा? डिस्कासखौ मोननायमोनबा आरो जेभलिनफोरखौ मोननायमोनबा आं प्रेक्टिसखौ खालामनो हागौमोन, खिन्थु दा बेफोरखौथ' गैया नालाय, ओंखायनो आङो अन्थाइखौनो खुबैयो आरो जेभलिनखौ आं मालाबा लावथिखौनो खुबैयो आरो बेलासे फोथाराव थांनानै। फिल्डबोथ' गैखाया जोंनि मिथिंगापुरियाव, बेनिखायनो। नोंथाङा बर'फोरनि सरकार जेरै BKWSC आरो प्लास BTR सोरखार बा BTC सोरखार बिथांमोननिसिम माबा मोनसे खावलायनो सानो नामा, जे गेलेमु बिफानाव एसे गोख्रों खालामनो थाखाय? बिथांमोनखौ आं बेखौनो खुलुमनानै गुरै खावलायो, जोंनो जेनेबा जों बर' आइजोफोरनो जेनेबा खेलानि थाखाय ड्रेस होयोबा एसे मोजां जायो। बेनिफ्राय आरो जोंनि नांगौ सुबिदाफोरखौ होयोबा, जेबायदि हारदुल नांगौ, जोङो दा डिस्कास नांगौ, जेभलिन नांगौ, वेट थ्रु नांगौ। आंनि हारसिंनि थाखाय नङा, आङो 10-12 जन इदि हिन्जावफोरखौ बा
गथ'फोरखौ इदिबो फोरोंगोन आरो आंबो गेलेगोन गथ'फोरखौबो फोरोंगोन बेनि थाखायनो बेफोरखौ होयोबा मोजां जायो आरो नोंथांखौ सोरबा थुलुंगा होदोंमोन नामा गेमाव आं उन्दैनिफ्रायनो गेलेयो रावबो थुलुंगा गैया रावनिबो थुलुंगा गैया होननाय बायदियानो आइ आफायाबो माने गेलेनो होआमोन आरो आथिं आखाइ बायगोन होननानै ओमफ्राय होमबाबो आं सिरि सिरि गेलेयोमोन आरो ओमफ्राय दाथ' हाबा जानायनि उनाव हौवायाथ' बर्थमान जेबो बुङा सापर्ट खालामो बिमा बिफानिसाय एसे हौवानिफ्राय बांद्राय सापर्टखौ मोनदों आरो नोंथांनि फिसाया जेबो बादा गैया आरोना जेबो बादा गैया जोबथारनायाव मानसि बुंनो सानो नामा जोबथारनाया बेखौनो आरो बयबो ओंखारबोनांगौ महिलाफोरा गेलेनांगौ गेलेनाया देहानि थाखायबो मोजां आरो मोजाङै गेलेनानै जेनेबा नों मेडेल लाना फैनो हायोबा थाइसे थाइनै कालेक्सन खालामनानै सोरबा होयोबो जों दाबायदि आं दा बर्थमान दिनै 3 मेडेल मोननाय लोगो लोगो आं नामखौ खोन्थाया सासे मानसिया आंनो लगालग 5000 एकाउन्टाव सोना हरदो आरो मोजां जानायनि थाखाय जोंनि बर' मानसियानो किन्तु आं नामखौ खोन्थाया बे भिडिअखौ नायबा बिथाङा बिराद मोजां मोनगोन आरो ओमफ्राय नोंथांनि मेडेलनि मुंखौ खोन्थानो हागोन नामा 3 मेडेल मोनदों आंनि 3 मेडेलाबो 3 रुपा 3 सिलभार सिलभार 3 माने गल्ड मेडेल मोननो थाखाय 1 पइन्टआव मोनसे डिस्कासआव आं 1 पइन्टनि थाखाय जेनबाय आरो तारमाने डिस्कासआव एसे जर नांगौ आं जेबो जायाखैना फुंनिफ्राय ओमफ्राय खारनायाव आरो जाब्लाथाय खारनो हाया बेनि थाखायनो आरो आं ओरैनो सानबेसेनि हाबाफारि बे सानथाम 8 तारिख 9 तारिख 10 तारिख ओमफ्राय जानाय लोंनायफोरा बोरैमोन बोजोंहाय जानाय लोंनायफोरा मोजाङानो फुंनि ब्रेकफास्टनिफ्राय लानानै फुंनि ब्रेकफास्टआव दाउदै थालिर ओमफ्राय ब्रेड ओमफ्राय सानजौफुआव दालि आलु भाजि लाब्रा इदि ओमफ्राय आरो सबजि इदि आरो मोनानिया बिदिनो दालि आरो लाब्रा ओमफ्राय दिनै बेदर होदो अमा बेदर होदो ओमफ्राय उन्दुनाय सुबिदाफोरा उन्दुनाया मोजां बिराद मोजां हस्टेल होदो जोंनो जेबो प्रब्लेम गैया माबा मोनसे उसुबिदा मोनदों नामा जों थांनानै जेबो उसुबिदा मोनाखै मोजां नोंथाङा गवानि थाखाय साखाफारा खालामबावगोन नामा साखाफारा माने आं दा प्रेक्टिस फुङाव दसे बेलासियाव दसे खालामगोन गथ'फोरनिबो स्कुल दं इसोरखौ स्कुलाव थिनहरखांनानै आरो स्कुलनिफ्राय लाबोखांनानै फुङाव दसे आरो मोनाबिलियाव दसे आं प्रेक्टिस खालामो आरो गोदोनिफ्रायनो खालामखायो आरो दाबो खालामगोन गवायाव मा गेम जागोन बायदि नोंथां बायदिब्ला गवायाव सब गेमानो जागोन आं खालि 200 लागोन बेनिफ्राय डिस्कास ओमफ्राय हारदुल लागोन मा गेम बेयो मास्टार गेमानो नैबे हारदुल होननाय गेमा माबायदि हारदुला बेयो तारमाने लहा इदि 1.5 किल' बेनि अन्थाइ 1.5 किल' बेनिफ्राय ओरै गोलाव जिनजिरि दं बे जिनजिरिखौ ओरै फिदिंनानै खनथाम फिदिंनानै ओरै गारहरनांगौ आरो नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि